खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि गरेसराव रुफाथि मायथाइ फोरबो फालिनो गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय सानथामनि हाबाफारिजों रुफाथि मायथाइ फोरबो फालिनो थियारि बिरगोस्रि हारिमु आफादा नंगौ फैगौ 3, 4 आरो 5 बैसागुआव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजागोन रुफाथि मायथाइ फोरबोआ बिनिनो दिनै गरेसर नोगोराव थानाय खनजुरियाव गोदानै गथ'सा पार्कआव 25थि रुफाथि मायथाइ फोरबोखौ खुंफुंनो थाखाय बिरगोस्रि हारिमु आफादनि लाहार फाहार खालामनायजों लोगोसे दिनै गाहाय सायनासालिनि खुन्थियाखौ गायसनबाय दिनैनि गाहाय खुन्थियाखौ गायसननानै होयो बिटिसिनि हारिमु बिफाननि मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारी बिथाङा दिनैनि बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बानजाय आफादनि गाहाय नेहाथारि कदानन्द बर' आरो दिदोम आफादनि गाहाय नेहाथारि थानेश्वर बर' बिथांमोना फोरमायदों दि सिगांनि समफोरनि बायदिनो देग्लाय बोसोरावबो गोबां हाबाफारि लानाय जादों जेरै मेथाइ खननाय मोसानाय सेरजा हुनाय सिफुं सुनाय खन्थाइ आवरायनाय सावगारि बोनाय बायदि बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों होननानै फोरमायदों बिनि अनगायैबो बैसागु हानजाफोरखौ हांख्रायनाय जादों होननानै फोरमायदों आरो बे हाबाफारिया साबसिन बैसागु सेंग्रा बैसागु सिख्ला आरो गोबां बादायलायनाय हाबाफारिबो लादों होननानै फोरमायदों बेजों लोगोसे रुफाथि मायथाइ फोरबो फालिनायाव बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि मेनका बसुमतारी इलिसा बर' मोनसोम बर' बिथांमोना हारिमु बिलिफां आयदायाव बाहागो लागोन होनना फोरमायदों आरो बर'नि मुंदांखा फावखुंग्रि मनालिसा हाज'वारि बिथांमोननि हानजाया बाहागो लागोन होननानै फोरमायो दिनै बिरगोस्रि हारिमु आफादनि मोनसे गोथार हाबाफारि गाहाय खुन्थिया गायसननाय बे हाबाफारिखौ दिनै जों मावफुंबाय गावखौनो खाफाल गोनां होननानैबो सानदों बिरगोस्रि हारिमु आफादनि जि रंजालि बैसागु फोरबो बेयाव खुंफुंनायनि जि खुंफुं आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै बिबान मोननानै मानोना बिरगोस्रि हारिमु आफादा दिनै फैयै फैयै 25 बोसोराव आगान होफैबाय अर्थात रुपालि जयन्ती फालिनो थांगासिनो दङ दा बेयाव रिसेपसन कमिटि अर्थात बानजाय आफादाव बिबान लानानै खामानि मावनो मोननाया आंनि थाखाय खाफाल गोनां दा जा हक जोङो जोबोद गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंनो जों थाग थियारि जादों देग्लाय सानथामनि हाबाफारि लादों एप्रिलनि 17, 18, 19 अर्थात 3, 4, 5 बैसाग बोसोरफ्रोमबो जोङो PWD-IB आव जोङो बिरगोस्रि हारिमु आफादनि रंजालि बैसागु फोरबोखौ खुङोमोन नाथाय देग्लाय जिहेतु रुफाथि मायथाइ ओंखायनो जोंनो जायगाखौ एसे गिदिर नांगौ जानायलाय जोङो नैबे सनजुरि सक जायखौ जोङो गोदोनि CRPK होननानै मिन्थिगौ सेरिकालचार अफिस दा बेखौ गोदानै जिहेतु पार्क हिसाबै माने बेयाव लुफुंनायनि मोनसे माबा लाबाय सरकारा दा बे हिसाबै जोङो बे पार्कआवनो जों खुंनो लादों सनजुरि सकनि दा बयबो रायजो राजाफोरखौ जों खावलायगोन बे हाबाफारियाव जाहाथे बयबो बाहागो लाफैयो मानोना गरेसर बायदि हालामनि नैबे बिखा गेजेराव बर'फ्रा रंजालि बैसागु फालिनानै दिनै 25थि बोसोरावलागै जे मोनसे खुंफुंफैबाय बियो जोंनि थाखायनो जोबोद गोग्गाथाव बियो जोंनि बर' माहारिनि थाखाय गरेसर बायदि ओनसोलाव बेबायदि रंजालि बैसागु खुंनाय ओंखायनो गिबि हाबाफारि हिसाबै जोङो गिबि सानखालि जोंहा बिरगोस्रि हारिमु आफादनि फिरफिला बिर होनाय जोंहा रुफाथि मायथाइनि जि 25टा जि माने आफादनि फिरफिला बिर होनाय बियो थागोन बेनि उनाव जोंहा माखासे कम्पिटिसनफोर बादायलायनायफोर थागोन गोदान मेथाइ बादायलायनाय बेनिफ्राय जोंहा थागोन ओनसोलनि माने रोजाबगिरि बिथांमोनखौबो जोङो खावलायजों गासैखौबो रुपालि जयन्ती हिसाबै बयखौबो लिंहरदों जों हांख्रायदों बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन बेनि उनाव जोंहा नैथि हाबाफारि जोंहा बिनि सेकेन्ड खालि जोङो गिदिरथार जोंहा मा कालचार रेलि हारिमुवारि हानजा सुरनाय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय जों लिंहरदों लाइजाम हरदों जाहाथे बिथांमोना फैनानै जोंनि हारिमुनि जि बर'नि हारिमुखौ दिन्थिफुंनानै जाहाथे जों मोनसे बेसेबांबा गिदिर जों रेलि बानायगोन बेयाव
दा ओंखायनो बे जोंनि थाखाय जोबोद मोजां मोनसे हाबाफारि जागोन। बेसेबा गिदिर मोनसे हाबाफारि बियो। बिनि उनाव जोंहा मोनाबिलियाव थागोन इलिसा बर'नि जोंहा मेथाइ खननाय, बिथांखौ जोङो नैथि सानखालि लिंहरदों। बिथाङा बाहागो लाफैगोन, इलिसा बर' बिथाङा। बेजों लोगोसे जोंहा गोदान मेथाइ बादायलायनाय थागोन, मोसानाय ओनसोलनि मोसाखावरिफोरनि, सावगारि बोनाय बादायलायनाय, खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय, बेबायदि माखासे थुनलाइयारि बादायलायनायफोर लादों। एबार आरो जों मा लादों, साबसिन सेरजा हुनाय, साबसिन खाम दामनाय आरो साबसिन सिफुं दामनाय। दा बेबो जों बादायलायनाय बेबायदि जों लादों। बैसागु हानजा बादायलायनाय बेथ' थाबायानो। बेबाराव जोङो रुफालि मायथाइ हिसाबै जोङो गिबि बान्थाखौ जोङो 20,000 लाखिदों। नैथि बान्थाखौ 15,000, थामथि बान्थाखौ 10,000। आरो बेनिफ्राय जोंहा थामथि सानाव सानै गायक, सानै मेथाइ खनगिरि, मोनसोम बर' जोंहा मुंदांखा मेथाइ खनगिरि, मेनका बसुमतारी जोंहा सिनियर सिंगार, माने जोबोद मोजां मेथाइ खनो बर'नि। बेनिफ्राय जोंहा सासे जाखांफु माने एक्ट्रिस, माने फावगिरि होनना बुङो जायखौ, मनालिसा हाज'वारि, बिथाङा बाहागो लाफैगोन, बिथांनि टीम। दा ओंखायनो बेबायदि माखासे जों हाबाफारिफोर लादों। आरो दिनै जायफोर बिथांमोना, गेदेमा बिथांमोना बिरगोस्रि हारिमु आफादखौ दिनै गरेस्वरनि बिखा गेजेराव गायसननानै गालांबाय, फाउन्डार गायसनगिरि बिथांमोनखौ जोङो बे हाबाफारियाव मान बावगोन। बिथांमोनखौ जोङो माने दिनै जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों जों बिथांमोनखौ जों सनमान होनांगोन। आरो बिथांमोननि मोनसे हाबाफारि जों लाखिदों, बिथांमोनखौ मान बावनाय आरो गोदान बिबानगिरिफोरनि जि मोनसे जुथुमलायनाय, बेबायदि मोनसे जों हाबाफारि लाखिदों। बिनि गेजेरजों जों जोंनि बिरगोस्रि हारिमु आफादनि माखासे थांखि बिथांखिफोर जों सावरायगोन। बेखौ उन समाव जोङो माबोरै लांबाय थागोन। दिनै जिहेतु रुफाथि मायथाइ फैबाय, माने रुफाथि मायथाइयाव लागै जों खुंफुंफैबाय, आरो बिनि उन समफारियाव जोङो बे बिरगोस्रि हारिमु आफादखौ माबायदि फेहेरगोन, माबायदि बिथिङाव जोङो बेखौ माने लांबाय थानो हागोन, बेफोरनि माखासे बाथ्राफोरखौ हयथ' सावरायनाय जागोन। मानोना बिरगोस्रि हारिमु आफादा जाहाथे रंजालि बैसागु फोरबोखौ खुंनायल' दाजाथों, बिनि उननि हाबाफारिया जाहाथे हारिमु बिथिङाव माबायदि जोङो गरेस्वर ओनसोलखौ जोङो डेभेलप खालामनो हागोन, जौगालांहोनो हागोन। खारन गरेस्वर ओनसोला मोनसे हारिमुवारि बिथिङाव जोबोद मोनसे माने जौगाफुंनाय मोनसे माने ओनसोल, बिभिन्न माने बिथिङाव। दा ओंखायनो बे हारिमुखौ जोङो माबायदि हाबाफारिनि गेजेरजों उननि समफोराव जोङो मोजाङै माने जों खामानि मावलांनो हागोन बे बिरगोस्रि हारिमु आफादनि जोहै। दा बेफोर बाथ्राफोरखौ सावरायनायनि जिहेतु सम फैबाय, मानोना दिनै रुफाथि मायथाइ फैबाय जिहेतु, जों बेफोरखौ मोजाङै गुवारै सावरायनांगोन। आरो बेनि थाखायनो जों बेफोर हाबाफारिफोरखौ लाखिनाय जादों, सावरायनाय जागोन। आरो ओनसोलनि माखासे माने जोंनि सिनियर, अर्थात माने जोंनि बैसोगोरा माखासे सुबुंफोरखौ जों बरायगोन, बिथांमोनखौ लेंहरगोन। आरो बेयो जोंनि मोनसे गरेस्वर ओनसोलाव बर'फ्रा हारिमु बिथिंजों खौसे जानायनि मोनसे माने बे बिजिं। बर'फ्रा बिरगोस्रि हारिमु आफादाव माने जाय जेरैखि थाया मानो, सोरबा राजनितिआव दङ, सोरबा माने गुबुन गुबुन संगठनफोराव दङ, गुबुन गुबुन आफादफोराव दङ, खिन्थु नैबे बिरगोस्रि हारिमु आफादनि गेजेरजों गरेस्वर ओनसोलनि बर'फ्रा खिन्थु जायखि जेराव थाया मानो बेयाव खिन्थु जों खौसे जानो हायो। दा बियो जोंनि थाखाय जोबोद माने मोनसे माने मा मोजां, जोंनि मोनसे माने गुड साइन, माने मोजां मोनसे जोंनि माने बियो सिनायथि। दा बेनि गेजेरजों जों खौसे जानाय बर'फ्रा। दा बेनिखायनो जों बेखौ फालिलांबाय थानांगोन, खुंलांबाय थानांगोन। आरो बेनि गेजेरजों जोङो उननि समफोराव जाहाथे माखासे मोजां हाबाफारि जोङो लालांनो हायो, बेखौ जोङो मिजिंथिगोन। बिरगोस्रि हारिमु आफादनि जानानै आङो बयनिसिमबो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। दिनै गरेस्वरनि मोनसे मैखोम बर' हारिनि हारिमु आफाद बिरगोस्रि हारिमु आफादा रुफाथि मायथाइ फोरबोआव आगान होबाय। दा बे रुफाथि मायथाइ फोरबोआव आगान होनायजों सोमोन्दो लानानै बिरगोस्रि हारिमु आफादा गुबुन बोसोरफोरनि बायदि बे बोसोराव जोङो रुफाथि मायथाइ फालिनाय बे हाबाफारिखौ जोङो नैबे गरेस्वरनि गोदानै गायसनजानाय चिल्ड्रेन पार्क, बे चिल्ड्रेन पार्कआव जोङो सानथामनि हाबाफारिजों फैबाय थानाय बैसागु दाननि 3, 4 आरो 5 बे खालाराव
एप्रिल दाननि 17, 18 आरो 19 खालाराव जों सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो होननानै थांखि लादों आरो बे लेखायै जोङो बानजाय आफाद दानानै होखानाय जाबाय। बानजाय आफादा जोबोर मोजाङै दिनैसिम खामानि मावगासिनो दङ आरो दिनै बे बानजाय आफादनि दैदेननायावनो नैबे बैसागो थिलियाव बे चिल्ड्रेन पार्कआव जानो गोनां जोंनि रुफाथि मायथाइ फोरबोनि जे गाहाय खुन्थिया बे गाहाय खुन्थियाखौ जोङो दिनै गायसननाय जादों। दा बे हाबाफारिखौ मावफुंनानै होफैदों जोंनि बिटिसिनि EM मानगोनां मुस्रि महेस्वर बसुमतारी बिथाङा। दा बेनिखायनो आङो खावलायनो नागिरदों जोंनि गरेस्वरनि गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ राव, धोरोम, हारि, राजखान्थि गासैखौबो बासियाब्लासिनो जाहाथे जोंनि बे बिरगोस्रि हारिमु आफादनि रुफाथि मायथाइ फोरबोआव लोब लोब फैनानै बयबो बाहागो लाफैयो आं बेखौ खावलायदों गिबियावनो। आरो लोगोसे दिनै जोङो रुफाथि मायथाइ फोरबोनि थाखाय सानथामनि हाबाफारिजों बेखौ खुंनो लानायाव जों गोबां हाबाफारिफोर लानाय जादों। जाय हाबाफारिफोरनि थाखाय जोङो मोजां मा बुङो बेखौ समफोरखौ थिनानै जोङो आलासिफोरखौ लिंनानै आरो जोंनि बैसागु हानजाफोर माखासे खनगिरिफोर लिंनानै जोङो बे हाबाफारिखौ लानो थाखाय थि खालामदों। दा गिबि सानखालि 3 बैसागु एबा 17 एप्रिल बे सानखालि जोङो गिबियावनो आफादनि फिरफिला बिरहोनो जोङो आखायाव लागोन। 25 बोसोराव आगान होनाय बे बिरगोस्रि हारिमु आफादनि आगान होबाय। दा बे लेखायै जोङो रुफाथि मायथाइ फोरबोजों सोमोन्दो लानानै गां 25 बिरगोस्रि हारिमु आफादनि फिरफिला बिरहोगोन आरो बे बिरहोनाय हाबाफारियाव जोङो जोंनि 2002 मायथाइयाव जे बिरगोस्रि हारिमु आफादखौ गायसननाय बै समनिफ्रायनो दिनैसिम जायफोर बिबानगिरि बिथांमोना बिरगोस्रि हारिमु आफादाव बिबान लाबोबाय बिथांमोनखौनो जोङो फिरफिला बिरहोगिरि महरै जोङो हांख्रायनो थाखाय आखायाव लादों। आरो लोगोसेनो जोंनि जिफोर गोजाम बिबानगिरिफोर बिरगोस्रि हारिमु आफादखौ गायसननो थाखाय जायफोर गेदेमा बिथांमोना गिबियाव सानदोंमोन आरो सिमां सुजुदोंमोन सावरायज्लायदोंमोन बिथांमोननि नाजानायाव गरेस्वर बायदि बे मैखोम बर' ओनसोलाव बिरगोस्रि हारिमु आफादखौ गायसननानै बर' हारिमुखौ हमथानानै लाखिनो थाखाय थांखि लानाय जायफोर गेदेमा सुबुंफोरखौ जोङो मान बावनो थाखाय आरो बरायनो थाखाय जों मोनसे हाबाफारि लानाय जादों। आरो लोगोसेनो जोंहा बिरगोस्रि हारिमु आफादाव माखासे जिउनां सोद्रोमाफोर ओंखारबाय जाबाय। जोङो जिउनां सोद्रोमाफोर एबा लाइफ मेम्बारखौ जों थिसननाय जाबाय। दा बिथांमोनखौबो जोङो नैबे रुफाथि मायथाइ फोरबोनि गेजेरजों जोङो 4 बैसागु सानखालि जोङो बिथांमोनखौ बरायनाय जागोन आरो मान खालामनाय जागोन। दा बे लेखायैनो आरोबाव बे खालिनो जोंहा बे गोजाम आरो गोदान बिबानगिरिफोर आरो रायजो राजा बिथांमोनखौ लानानै मोनसे मा होनो बेखौ गेट टुगेदार मोगामोगि सावरायलायनाय बेबायदि जों मोनसे हाबाफारि लादों। दा बेवहायबो जोंनि मोजां आलासिजों लोगोसे जोंनि जेसेबांखिनि गोजाम दैदेनगिरिफोर दङमोन जायफोरा बिथांमोनानो बे आफादखौ दानायाव गिबियै बिहोमा होदोंमोन बिथांमोनाबो बेवहाय साफ्रोमबो फैनानै बाहागो लाफैगोनखौ जोङो मिजिंथिदों आरो बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों। दा बेनि उनाव आरोबाव गुबुन मोनसे हाबाफारि जोंहा बयनिख्रुइबो देरसिन हाबाफारिया जादों 5 बैसागु खालि जोङो गेवलां बैसागु मोसानाय बादायलायनाय बेबायदि हाबाफारि लानाय जादों। दा बेवहाय जोङो गोबां ओनसोलनि जोङो बैसागु हानजाफोरखौ हांख्रायनाय जादों आरो लोगोसेनो जोंहा कालचार रेलिबो जागोन, हारिमु हानजा सुरनायबो जागोन। हारिमु हानजा सुरनायाव जोंनि गरेस्वर हालामनि जेसेबां गामिफोर दङ बे गामिफोरनि फ्राय जों हांख्रायनाय जादों जाहाथे जोङो गरेस्वर बायदि ओनसोलाव जोंनि हारिमुखौ मोजाङै दिन्थिफुंनो हायो। बे मोनसे थांखिजों जोङो बे हारिमु हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बेबायदियै जोंनि हारिमु आयदायाव बेफोरबायदि हाबाफारिफोरखौ लादों। आरो लोगोसेनो जोंहा ओनसोलनि खनगिरिफोर दङ, लोगोसेनो हांख्रायजानाय गोबां खनगिरिफोर दङ बिथांमोनखौ जोङो लिंनाय जादों। बेनि सोमोन्दै जोंनि बानजाय आफादा नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिनानै होगोन। आं बेखिनिखौनो बुंथ'बाय।